जोबोर गोजोननाय जादों जोंनि जानाखि हाबाफारि सानथामनि हाबाफारि बिरगोस्रि हारिमु आफादनि रुपाथि मायथाइनि लोब्बा लाखिनानै खुंनाय बेयाव रायजोफोरनि जानाखि हेफाजाब बा गुबुन गुबुन जोंनि मावथिफोरनि हेफाजाब बे हेफाजाबखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि थाखाय आंनि बैसागु बोथोरनि गोथार बुब्लियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनाय बावहरदों। जोंनि थांनाय 3 अक्ट'निफ्राय फिरफिला दैखांनायखौ जागायजेननायनिफ्राय जेसेबांनाखि गेलेनाय बादायलायनाय आरो सावगारि बादायलायनाय बेनिफ्राय थुनलाइयारि बादायलायनाय बायदि मोसानाय बादायलायनाय बे बादायलायनायफोरा मोजाङै मोजां जाफुंदों। थेवबो जोंनि बेनि गेजेरावनो बोथोरा एसे जोंखौ दिगदार होदोंब्लाबो जोंनि बेनि गेजेरावबो रायजोनि थुलुंगा बे थुलुंगायावहा जोंनि हाबाफारिफोरा मोजाङै जाफुंदों। मैया जोंनिया हारिमु बिलिफाङावहा जोंनि आसामनि बर'फोरनि बयनिख्रुइबो अनजालु खनगिरि बेयाव फैनानैहा जोंनिया मेथाइ खननानै थांबाय इलिसा बर'आ आरो बेयावहा जोंनि जायगानिनो जेसेबांनाखि खनगिरि दंमोन बिथांमोनखौबो हांख्रायना लाबोनानै बिथांमोननि जानाखि रोंगौथि बे रोंगौथिखौ दिन्थिनायनि थाखाय खाबु होनाय जादोंमोन। एसे जोंखौ बोथोरा दिगदार होदों थेवबो बिथांमोननि जिनिखि रोंनाय बे रोंनायखौ रायजोफोरनि गेजेराव खननानै गोजोनग्लाय होदों आरो रायजोफोरनि हेफाजाब मोन्दों। बे मोजाङै हाबा जाला आरो दिनै नोंथांमोना बयबो नुनो मोन्दों जे जोंनि जानाखि गेवलां बैसागु मोसानाय बे गेवलां मोसानायाव रायजोफोरा फैदों फालो फालो फैदों हेफाजाब होदों आरो जोंनि मोसानायफोरा गोजोनैनो मोजाङै रंजा बाजा मोसादों। आरो बेयावहा गोजोनथाव बाथ्रा मा जोंनि बारग' बड'लेण्डनि एगजिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' आरो बावैसो सायख'जानाय जेनाखि रायजो सभानि MP प्रमद बर'आ नुजाथिफैदों आरो बे नुजाथिफैनायाव जोंनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोन्दों। जायफोरा जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंनायावहा थाखा फैसा होनानै मदद होदों बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों आरो जायफोरा बे हारिमु आफादखौ गायसननानै बेसेबा सातजालानि गेजेरजों बेखौहा दिनै 25 बोसोर सासे सेंग्रा बा सिख्ला महरै लाइमोन महरै फसंथिनो हादों। बेयावहा बेसेबा सातजालानि गेजेरजों जोङो हाबा मावनो गोनां जादों। बे हाबा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो इयुनावबो बयबो जाहाथे जोंनि बे गरेस्वर हालामनि बर'फोरखौ खौसेथि खालामनो थाखाय बेनि हारिमुखौ जोंनि बर' हारिमुखौ जौगाहोनो थाखाय बयबो मोनसे दाजाबथाय आखुथाय लानानै जोंनि सहायलायनाय आखुथाय लानानै खौसेथि आखुथाय लानानै आखाइजों आखाइ हमज्लायनानै बयबो आवगायबोनांगोन। होमबासो जोङो जोंनि बे हालामाव थानाय जोंनि बे बर'फोर बे बर'फोरखौ मोनसे गोख्रों हारि हिसाबै बा गोसो खौसेथिनि हारि हिसाबै जोङो दैखांनो हागोन। बेखौनो आं मिजिंथिदों खावलायदों आङो उथिबोनाय जायफोर लाइमोनफोर गाज्रि आखुथायफोरखौ गारनानै मोजां आखुथाय लानांगौ फरायनो लेखा फरायनायाव गोसो होनांगौ रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनायाव गोसो होनांगौ। रांखान्थि बिथिङासो जोंनि समाजनि जेनाखि हारिमु बे हारिमुखौ जौगाहोनायाव हेफाजाब होयो। खारन हारिमु गैयाब्ला जोंनि हारिया थांनानै थानो हाया। हारिमुवा जोंखौ सिनायथि होयो। बेखायनो हारिमुखौ फोथांनो थाखाय जोंनि रांखान्थि बिथिंखौ जोङो जौगाहोनांगोन आरो बे जौगाहोनायनि थाखाय गाहाय बिथिङा जादों जोंना सोलोंथाइ नांगोन। सोलोंथाइखौ जों लानांगोन। सोलोंथाइखौ लानायनि गेजेरजों जोंखौ गावखौ कालसार हारि हिसाबै दानो हानांगोन मानसि हिसाबै दानो हानांगोन आखल आखुथायखौ दानो हानांगोन आरो जोंनि जेसेबांनाखि गाज्रि आखुथाय दङ बेखौ फोसाबनायनि गेजेरजों गाज्रि आखुथायफोर गारनानै जों मोनसे गोग्गो हारि हिसाबै गसंथिनो थाखाय बे आबादनि बिथिङावनो जाथों रांखान्थिनि बिथिङावनो जाथों सोलोंथाइनि बिथिङावनो जाथों हारिमुनि बिथिङावनो जाथों राव थुनलाइनि बिथिङावनो जाथों गासैबो बिथिङाव जाहाथे दावगालांनो हायो बेखौनो आं मिजिंथिदों आरो बयबो आवगायबोगोन आरो आनान गसाइनि सेराव आङो बयनिबो मोजांनि थाखाय बे बैसागो बोथोरनि गोथार बुब्लियाव आङो आर'ज गाबदों आरो मोजां हामलायदों। गोजोन्थों।